सोरबा गैयै मानसियासो सोरबा लिडारखौ थिसनहरो बेनि थाखायनो जाय दानि सरकारनि रुलिं गभर्नमेन्ट सरकारनि लिडारफोरखौ आं हामजानाय मोनाखै। चिरां जिल्लानि बामोन गामिनि समाज सिबियारि जिसया समफ्रामारिया समबारखालि तामुलपुर जिल्ला सिंनि सुक्लाय सेरफां ओनसोलनि नावकाटायाव बिपिएफ हानजानि 82थि मिरु मावफुं आफादनि जथुम्मायाव बिपिएफ हानजायाव हाबो। बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे हानजानि गुबुन गुबुन गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा बाहागो लानाय मिरु मावफुं मेलनि गेजेरजों बिपिएफ हानजायाव हाबनायनि उनाव जिसया समफ्रामारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव आथिखाल खुंथाय गोहोआव थानाय हानजाखौ गोजोननाय गैयै फोरमायनानै बिथांमोना बिसायख'थिनि सिगां हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव मावनो हायैखौ 5 बोसोरनि गेजेरावनो खालामगोन होनना रायजो राजाफोरनो जेरैबायदि खोथा होदोंमोन, नाथाय थांनाय 3 बोसोराव रायजोफोरनि जेबो जौगानायनि खामानि मावनो हायाखै। समाज सिबियारि महरै आं रायजोफोरजों थाफानानै खामानि मावनायाव दानि खुंथाय गोहोआव थानाय दैदेनगिरिफोरा रायजो राजाफोरखौ सैमा बादि खालामनायनि गोबां अजद मोनो होनना फोरमायनानै खुंथाय गोहोआव थानाय हानजाखौ सायख'आलासे हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ हानजायाव हाबनानै फैबाय थानाय समाव रायजोफोरनि मोजां खामानि मावलांगोन होनना बुङो। गिबियावनो आं नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं अननाय आरो हामलायथिनायखौ आं जासिहरनाय थाबाय। नंगौ, आं दिनै गोबाव समनिफ्रायनो आङो रावजोंबो दलाव बा रावजोंबो आङो माबायाव गैयामोन, खिन्थु रायजो राजाफ्राथ' नुखादों आंखौ जेब्लानाखि दाख्लैनि एमएलए इलेक्सन जादोंमोन, बे एमएलए इलेक्सनावबो आङो सासे केन्डिडेट इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट हिसाबै आं नुजादोंमोन, खिन्थु खाफाल गाज्रि जेननानै थांबाय। अब्लाबो दिनै जाय बिथांमोना सोंदों रायजो राजानि खामानि मावनायाव गोबां सम नुदोंमोन होननानै, नंगौ, आं रायजो राजानि थाखाय गोबां खामानि आं मावनो गोसो आरो आं मावलांबाय थागोन थैजासिमाव। आंनि ससियेल वार्कार खामानि मावनाया थाबाय थागोन। दिनै आङो बिपिएफ दलाव आं मानि थाखाय फैदों बिनि माखासे खारन दं आरो जाहोन दं। दिनै बेनो जाहैबाय, दिनै आङो गोबां मानसिफ्रा आंखौ कुइसन खालामदों आरो फन खालामनानैबो बुंहरबाय, दिनै नोङो मानो रुलिं गभर्नमेन्टआव दङ बेयाव हाबा बादिनो मानो बिपिएफ दलाव थांखो होननानै। दिनै आङो बिनि एन्सारखौ आं दिनै फंनैसोबाबो आं दिनै होगोन। दिनै आङो नंगौ, आङो रुलिं गभर्नमेन्ट बा बबेबा सरकारखौबो आं बखिनो थाङा। दिनै जि सरकारा दानि रुलिं गभर्नमेन्ट सरकार, बे सरकारा दिनै 3 बोसोर थांबाय, खिन्थु निउसनि गेजेरजों बिथांमोन सारमोना बुंदोंमोन जे बिपिएफ दला 15 बोसोर सरकार सालायनायाव मावनो हायैखौ जोङो 5 बोसोरावनो जों मावफुंनानै होजोबगोन होननानै। नाथाय 3 बोसोराव बिथांमोननि जि खामानि मावनाय बेखौ जोङो नुनो मोनदों जेबो डेभेलपमेन्ट गैया होननानै। दिनै नंगौ, खामानि मावदों मावनाया, खिन्थु माखासे बुस्थुआव बिपिएफनि जि खामानि आद्रा थानाय बा मावफ्रामनाय बेफोरबायदिखौ आं मावदों होननानै आं गोबां खोनादों आरो नुदोंबो। दिनै गोबां निउसनि गेजेरजों जेब्लानाखि बिटिसि इलेक्सन सरकार दायै समाव बिथांमोना बुंदोंमोन जे गोरिब गुन्द्रानो जोङो न' हाबनानै माबा मोनसे अनसुंथाइ होगोन। दिनै गोबां मानसिनि सिगाङाव निउसाव बुंदोंमोन जे जोङो बिमा माहारिफोरनो बिदिनो माबा मोनसे जोङो राहा लामा दिन्थिना होगोन होननानै। दिनै जोङो सासे मानसिखौबो जोङो होनायनि जोङो एरियायाव, आं दस्रा एरियायाव बुंनो थाङा, खिन्थु जोंनि एरियायाव, जोंनि बामोनगाव जि चिरां 13 समस्ति, बे 13 समस्तियाव आं दिनैसिमाव आं हैनाय नुवाखै, खिन्थु दस्रायाव होदों होआखै आं बेखौ मिथिया। खिन्थु बिथांमोननि जि दानि सरकार सोलिबाय थानाय, बे सरकार सोलिनाया निस्सय 5 बोसोरनि गेजेराव बियो गोग्लैसिगोन होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला बेयो आंनि बाथ्रा बुंनाय नङा। दिनै रायजो राजानि गामि एरियायाव, ओनसोलफ्राव दिनै आं गोबां प्रग्राम खालामो, बैसागु प्रग्राम, बल खेला, फुटबल खेला, बेफोरबायदियाव आङो थांनानै दिनै आङो प्रग्राम खालामहैयो। बेवहाय आङो गोबां पाब्लिकफोरनिफ्राय निउस मोनो। दिनै सोरबा लिडारनि सिगाङाव सोरबा गैयै मानसिया थाङो माबा मोनसे अनसुंथाइ बिनो थाखाय, दिनै सैमा बायदि बाहायहरो। दिनै लिडारा सोर? लिडारा पाब्लिकफोरनि लिडार। दिनै लिडारखौ मानो बानायो? सोर बानायो? दिनै लिडारखौ सासे पाब्लिक गैयै मानसियासो दिनै लिडार थिसनहरो। दिनै लिडारखौ पाब्लिकआ लिडार होननानै गनायखायो, खिन्थु पाब्लिकखौ दिनै लिडारा लिडार
लिडार होननानैबो दिनै सनमान होफिननो रोंनांगोन मानो होनना बुङोब्ला सोरबा गैयै मानसियासो सोरबा लिडारखौ थिसनहरो बिनि थाखायनो जाय दानि सरकारनि रुलिं गभर्नमेन्ट सरकारनि लिडारफोरखौ आं हामजानाय मोनाखै आरो बे सरकारा 5 बोसोरनि उनाव गोग्लैगोन होननानै आं सानो दिनै हाग्रामा सारनि जि खामानि मावनाय 15 बोसोराव दिनै गोबां निउसाव जों नुनो मोनो हाग्रामा सारनि जि खामानि मावनाय बेयो सिम्बल मोनसेबो गैया होननानै दिनै सोर बुंदों गैया होननानै दिनै सोरनि मावनायाव जों थाबायगासिनो दं सोरनि स्कुल लुनायाव जोङो दिनै फरायगासिनो दं उन्दै गथ'फोर सोरनि खामानि मावनायाव दिनै जोङो थाबायगासिनो दङ सोरनि मावनायाव दिनै जोङो फरायगासिनो दं डक्टर हस्पिटाल दिनै जों बुंनो थाङोब्ला गोबां रोखोमै जोङो मावनानै दिन्थिदों दिनै सारा बिनि थाखायनो आं सारजों दिनै जिरायथ'नाय पार्टिब्लाबो दिनै आंनि साननायाव नेक्स्ट जि 2005 बा MP इलेक्सन बे इलेक्सनाव निस्सय देरहाथारगोन आंनि मोनसे साननाय आरो रायजो राजानि बिसिबां मानि आङो चिरां डिस्ट्रिक्टखौ आं गिदिङो बे चिरां डिस्ट्रिक्टनि गिदिंनायाव आं निउस मोननाय बायदिब्ला BPF जों फुल सापर्ट आरो निस्सय मोननैबो थांखियाव सहैथारगोन होननानै आं सानो आरो मोनसे खोथाया बेनोबाव दिनै आङो BTC नि बड'लेण्ड टाइगार होननानै आङो हाग्रामा सारखौ आं गनायना लायो आरो पाब्लिकफ्राबो अरायसम बिथांखौ बिदि नाम होननानै बुंनानै गाबज्रियो खिन्थु सारासो खोनायो ना खोनाया बेखौ आं मिथिया खिन्थु आंनि खोमायाव आं खोनायो ভাইস প্রেসিডেন্ট উদালগুৰি ডিস্ট্রিক্ট বিজেপি তেখেতক সম্বৰ্ধনা জনালে আমাৰ সভাপতি ছাৰে আৰু আমি বীৰগাঁও বসুমতাৰী ধন্যবাদ থাকিল আলমগীৰ ডাঙৰীয়া আৰু নায়বানীক ধন্যবাদ শ্যামপুৰ ডাঙৰীয়া তেখেত এডভকেট আৰু আমাৰ সভাপতি মাননীয় হাগ্ৰামা ইনচাৰ্জ যুৱ মৰ্চা উদালগুৰি ডিস্ট্রিক্ট বিজেপি ধন্যবাদ থাকিল ইয়াত জয়ী কৰিব ক্লাব উদালগুৰি তেখেতে স্পৰ্টছমেন স্পৰ্টছ ক্লাবৰ লগত জড়িত তেখেতে আমাৰ দলত যোগদান কৰিব ডিম্বেশ্বৰ দাস ধন্যবাদ থাকিল আলমগীৰ ডাঙৰীয়া আৰু নায়বানীক ধন্যবাদ শ্যামপুৰ ডাঙৰীয়া তেখেত এডভকেট আৰু আমাৰ সভাপতি মাননীয় হাগ্ৰামা ভাইস প্ৰেসিডেন্ট উদালগুৰি ডিস্ট্রিক্ট বিজেপি তেখেতক সম্বৰ্ধনা জনালে আমাৰ সভাপতি ছাৰে আৰু আমি বীৰগাঁও বসুমতাৰী